Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय मामा जि नायनो दे गसं नायनो दे सिखार आं नुदों जसलि जों मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना मोनसे आंनि एक्सट्रा खामानि दङ ओमफ्राय उदालगुरिसिमबो थांनो हानाय जेबो बुंथ'नो हाया आरोना मा सिनायदों मामा आंहाय जसलिन बिमा दङ मा दं आरोना जोंना माहाबा थांबा लोगोआनो जों साथामजोंल'खा नालाय ओमफ्राय बाबाबो बेरायनो लांनाय जाखाया मालाबा खाथि खालायावनो थांनाय जायो ओमफ्राय ओरै थास्लायस्लाय थुफानानै जसलिन बिमाखौ लाफादों आरोना मामिखौ जसलिना बिराद गाबो थांफानो जों दा बासाव दङ बेनिफ्राय नलबारिनिफ्राय कारजों थांगोन आरोना जगोन दे माबा जगोन दे हारसिंथार एक्सट्रा जिरायलायो आरोना बाम जालाया बिमाया जि हारसिं जिरायबाय सानैनोबो खिरखि जिं नांगौ आरो ओंखायनो बिसोर एक्सट्रा जिरायदों ओमफ्राय फिसाजोआथ' आंखौ मोनबा रावदों थांखाया हाबा नायलाय मबाइलाव नायलाय मा खालामनांगौ जानांगौ टर मा टर इयो नों आबैदो थांलायबाय मेथाइ रानना होगासिनो ओइ मामा ओरै फै आं दै जिरायनोसै नै जानोसै टर जानोसै फैदो न' जाया ज'आ सुसुबो ओंखारदोंनो एबो ओंखारदोंनो ओमफ्राय उन्दैनिफ्रायनो जानला मोनला सुसु होना नालाय जोंहा ज'आ ना गानि ना ज'आ ओमफ्राय दा गारि लाखियागौ माने होनानो आरो सुसु होनानो बेमार जायो मामा सुसु होनो जोंना मोननै मोनथाम खामानि दंमोन नालाय नलबारिनिफ्राय कार लाबाय आरोना मानोबा लेट जानोबो हागौ होननानै ओमफ्राय बिदिनो जसलिना गोबादोंमोन नालाय आं भिडिअखौनो लानाय जायासै आरोना बेनिफ्राय लोगोफोरजों उदालगुरि फैमारबाय आरोना ओमफ्राय जिता तामुलपुर मोनो माने जसलिना मालाबा बिदि गोरलैनिफ्रायनो गोबाफेराबो आरोना बिराद गिदों आरोना आङो ओमफ्राय भिडिअ स्टुडिअखौनो खालामनो रोङासै माने दा उदालगुरि मोनसिगोनानो आरो साहा लोंबाय मेथाइ जाबाय ओमफ्राय नै दा आरो लामा ससेयाव खुसेर लोंनो खारदों आरोना माने खननै गोबाबाय बियो बोरैबा मोन्दों आं गिनानै ओमफ्राय लामायाव लाखिनानै खिहोबायबो एसे ओमफ्राय दा ORS एसे लोंहोदों आरोना एसे मोजां मोनदों बिराद गिबायमोन आङो बेखायनो भिडिअ बानायाखैमोन आरोना जा मोजां गासिबो जिरायदो मामा जिरायदो थुदो थांसै थुदो मामा थुदो थांसै थांनो बाबाय नोङो थुदो न' उदालगुरि मोनबाय आरोना जों फैयै सेन्टारानो मोनफैयो आरोना ओमफ्राय जोंनि बाइबेल स्टुडेन्टस दङ ओमफ्राय मादैमोन दङ बिसोरनावनो हाबलांनोसै बेनिफ्राय जोंनि सेन्टारनिबो खान्थाल गोमोन लाबोफादोंमोन र' होलांनि ओजों थांबाय थाला आरोना भितरसिम थांबाय थाला बिसोरखौ लोगो मोननानै होलांसै कुन्दनि दलङा ओंखारबाय नै दालाङा এনেকে ঘূৰি যাওঁ আৰু এনে এইবাৰ আহিলোঁ না আহি আমনি লাগি যায় আহি থাকো না ओरैनो फैबाय आरोना जोंनि फंबायनि हिन्जावा नुवाखै नालाय
गारि सा सानो ओरैनो देखायना नायसै glorious जों ओरैनो गारि सा सानो दसे भैरबकुन्दखौ फंबायनि हिन्जावखौ देखायना लाबोबाय आरोना ओमफ्राय फैफिनबाय जोङो दा सपनगाव मोनसिगोन आरोना सपनगावहाय लोगो हमहैनोसै लोगोफोरखौ आरो आगैमोनखौ मादैमोनखौ जाहैदो आरोलै पल्ल लाजिद' गोसोम जानायखाय नै मादैयाबो लोगो मोनफैजोब्बाय सपनगावआव नै दे नायदो नोंबो नै आशिस मोननि लामाया नै आशिस लानाव थांगासिनो ना मामा आशिस दादा मोनहा थांगासिनो जों ना मैगं दं मैगं नै नों आदिन दं मामा होननाय दहाय ना बे आशिस लानि न' बिदाय लाबाय जों आशिस लानिफ्राय आंलाय माला लानांगौ इसोरखौ टाटा होदो आब'खौ टाटा होदो दे टाटा होदो आब'खौ टाटा बाय ओइ आब'आ लाजिदो गोदानखाय थांसै जोङो उदालगुरि बजार ओमफ्राय लोगोफोर जस्टिन दासो गोबागाबाय आरोना गोसोखौ स्रां मोनबाय ओमफ्राय जा हकमाव फैदोंमोन जा लानांगौ दंमोन लाजोब्बाय आरोना ओमफ्राय दा जोङो बेयाव ओंखाम जाना लानोसै आरो थांनोसै इयावनो जिरायदो ज' मामा नों मा जागोन चुकी बा सब्जी लाव आग रङालाव आरो आलु फ्राय चाटनी पापड़ दालि चिकेन मा जाखांबाय ना मामा जस्टिना दौवाखै नों गोबादो ना मामा थांनोसै जोङो न'आव थांसै दाना बेनोमोन आरोना थांबाय मालाय बेयाव खुसेर दखान दंमोन खुसेर दखान